His treatment outside of the state was done. Minister, number minister, एबा नुवागाव साबजोनल बिसिङाव जयनगर पारा और सिनि खूब एक्टिव सेंट्रल YTF नि एक्टिव वारियर पुइला निसिमिनो बसिनि बुबाग्रानो लोगिरि फैनाय सिक्लारंनो फानरि फैनाय आमचायो ते सारा स्टेटो बो सिनि YTF सेंट्रल नि वाइस प्रेसिडेंट बो 15-20 दिन इनका अनेक सरी हेमियांगै ताबु लास्ट पॉइंट तीनटा बीमार रमजाक बनो फातरो चेन्नई रो ट्रीटमेंट खाइजगी हाइजा काबो फैमिली रो क्लां थांगा बनो ओंखाय बरक अ खबरनो हुइ तमनि फातरो प्रकाश खायं तमनि बरक संनो बो साया संबिनि पाल बाक्साके लिनिकार हालामबाय सिं एक लगेनो जों दफानि बागै बुबाग्रानो लोगिरि तंमानि सिं बुबाग्रानो फानरि तंलेमेनि सिं सिक्ला YTF सेंग्रांनि बो लिनेकार हालामबो सिक्लारंनो अमकेनो फानरुइ एनकारेज खायतमनो आमचायो ओंखाय बो सरि हाइमियां थांगा पुइलो लुमानि सिनि स्टार्टमोन अमर बिन फैमिली बनो फातरत लां थांगा फातरत लांनि थाङै जत ट्रीटमेंट खाइ हिजाका ओंखाय खूब दुखनि बिषय अमो ताबु बिन टीवी दङ lungs infection ngajak jaundice manjak ngkamno tabu je bithi barai bai jesa treatment khaimanchak bo family member khali dong the singbo as a family boni family member bin ma bin bai boni family bai singbo tongnai logio no tongo puilan simi tong phayo ebong singbong family member bai logiri thanai tai bini treatment tai tom nang tai tom खाइना नां सिङाव जतन कक सालायगा ताबु बुबाग्रा बनाय फिनाय खूब तात्रिनो बनो तेबो एनकारेज खाइ फानरुइ क्राक खाइ तंग लिहनै सिङोतिनि साइक्लां लायका जतन मिललाय सिनि YTF नि जत सेंट्रल नि आदं रक फाइजाक सिनि वर्किंग प्रेसिडेंट सिनि GS सिनि हनरेबल EM स्पोर्ट्स बरमोन सुहेल देव बर्मा ते सिनि आमचाइनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट एक्टिव जे सेंग्रा सिनी आता जयसुं हालाम सिन दोनो दाललं ते सिनी आकाश त्रिपुरा जत नुवागाव साबजोनल चेयरमैन जतनो अरो फाइनाय फिगा सिन TWN प्रेसिडेंट सिं बुंनि फैमिली लगी पाइथाक जरो सिं लगी तंनाय ते आसा खायो सिनी सेंग्रा लिनिकार हालाम खूब तात्रिनो हामनाय अमनो सिंबो जतन सुरिनाय आंनो मीडियन बिसिंगिबो सिन जत YTF सेंट्रल दंनो बा एक्टिव वारियर्स दंनो सेंग्रा गंना कोइनाय नं जानजन जे मुताय मानि मानो नरगो बिन बागै सुरि लायदि बजाते हामै ताइसे सिनि लगी दफानि बागै सिनि बुबागनो गुपि फानरि मानातै सिन लगी ताइसे सिंबो ताहे बनो क्राक का हिमदना बागै सिंगमु फैमिली मेम्बर सागानो बो कामखै नाइकल दि बनो हाइकेनो सिंगा जाखै बो खूब तात्रिन हामनाय हमबाय हा जागा थायमो बागबासा जयनगर बालिसरा एडिसी विलेज की जाने सब कुछ जाने जाने ना अभी मत बारे ना सब जाने साइमी एंड बास हेडिंग हो एनर्जी सेक्टर का মানে কোথাও কইতে পারো তবে আগের যে তুলনায় আমি দেখছি গতকালকে সে আজকে একটু ভালো ওষুধটা সঠিক করছে আমার বিশ্বাস